बेयो बेखौनो होगोन नांगौबा आंनि जिउखौबो बावगोन आंनो गिफ्टसो नांगौ नोंनि जिउखौ नाङा जागोन दे साना 14 फेब्रुवारिखौ फैनोल' होग्रो थिदैफोरासो 14 फेब्रुवारिनि एक्साइटेडलै जोंहा ओमफ्राय अखां नायदावबाय था मालै बम्ब्र मा नायदावबाय थादों अख्राङाव ना बिबाय बिब'आ अख्राङाव हाथरखि जानानै थाहैबाय नोंना बे 14 फेब्रुवारिनि खोथाखौनो सानगासिनो दं आङो गोहो थानाय मोनबा हानाय मोनबा फेब्रुवारिनि 14खौ आङो रिमुभ खालामसिगौमोन आं केलेन्डारनिफ्रायनो खोमागौमोन आं केलेन्डारनिफ्रायनो मानि थाखाय जेनेबा नोंस्रा गार्लफ्रेन्ड गोनांफ्रा पार्कआव थांगोन रेस्टुरेन्टआव थांगोन चाउमिन जागोन मम' जागोन नंखाय समायखेरा लाफ्लालायगोन नों गैयाबा आं थैगोन आं गैयाबा नोंबो थैनांगोन होनलायफ्लालायगोन बिदि होननानै साम' सोबनाय बायदि सब खुदुमलायगोन जोंफोरा मा खालामगोन सिंगोल जिउ साला स्वाट टेनसना नोंना बेसो मालाय फथायना लानायखौ मेगन जागोन गावबागाव फथायना लानो रोङा माथो सेन साबाबो नायानो नांनोनो रोङा दुमफाव आंखौ नायफिनथारा दुमफावनि बाहेरा बेलेग सिख्लायाबो माथो आंखौ फात्ताखौनो लाया आं बायदि जानांगौब्रा हिनजावफोरखौ आं थांखु थिमि आलायना लानाय बायदि जालायो खोमायाव आलायलाय जानजियाव आलायलाय फाफ्लियाव थेबलाय गासिबो लाजोबो आं सिख्लाफोरखौ मिथिबाय होमबा नोंनिखौनो सासे दाहार हरथ'दोब्रा गार्लफ्रेन्डखौ सानसेनि थाखाय गार्लफ्रेन्डखौ बिदि बिजायो नामा फैसा हावलाद बिनायफोरबायदि नङाबा आं 14 फेब्रुवारिखौ बोरै फालिनो सेंग्रा लाइमोननिफ्राय सेंग्रा जालाय जाबाय सेंग्रा जालायनिफ्राय दिनै बोराय बैसोआव आगान होनो जालायलायबाय थेवबो 14 फेब्रुवारि फालिनो मोनासैलै देनां थैनानै थांबा आं सोरगोआव मा होननानै खोन्थाहैनो आं बादो बेफोरखौ दे सिख्ला सासे नांथारगौ आंनो 14 फेब्रुवारियाव देना सासे बानायनानै होदो आंखौ हायना मुलि होग्रा बायदिसो मोनबाय नामाब्रा नों थिगखौनो बुंदों हायना मुलि हायना मुलि लानानैनो सिख्ला फथायनोसै नामा आङो स्पेसियेलि दुमफावखौ ब्रा खायसे सिख्लाफ्रा हौवाफोरजों नायफिनजायोब्रा एकदमबारे हौवा मोजां मोनथों साख्रियाला हौवा मोनथों पुलिस मावनाय हौवा मोनथों आर्मि मावनाय हौवा मोनथों मास्टार हौवा मोनथों होननानै जि अजाफोराव थांनानै बिहैले नुयो आं ओइ जोंहानि न' खाथियाव सासे अजा बोराय दंना बेयावनो थांनानै सिख्लाफ्रा हौवा बिहैलायबाय थायो बेफोरबायदि सिख्लाफोरखौसो नों मोननो हानाय नङाबा बे अजा बोरायनावनो नों दुमफावखौ बिदो मिथिबाय निखि आरो पुस थौलै दाना थांनि मानसियालाय मानसि इमारजेन्सिलै नों मा बुजिनो अमार आजा बे बम्ब्रनि गोसोआ बेसेबां बाला गोरान बायदि गोरान रानस्रावना दङ लासिंसिंलै अमार आजा सिख्ला सासेजोंबो मोजाङै रायलाय जायासै जायखौनो मोजां मोननो नागिरो गारनानै खारखायो नोंबा मा होननानै बुंनानै लायो सिख्लाफोरखौबा आं सिख्लाफोरखौ डाइरेक्ट आइ लाभ इउ सना आंजों जुलि जागोन ना होननानै प्रपज खालामखायो बेबायदि डाइरेक्ट सेन्सुरि मारिबा जागोन नामा सिख्लाफोरखौ पटायनोबा बुरखायनोबा मिट मसला लगायनानै संख्रि सापात सिनि जिरा पाउडार हालदै बेफोरखौ लगायनानैसो बाथ्रा बुंनांगौ गोदै होमबासो बिसोरो गलियो नङाबा सर्टकाटाव मोनसे लामा दङ मा लामा आं बाहायगोन बे लामाखौ बुं बे लामाखौ बाहायनोनो हानाय नङालै नोंल' खिन्थाग्रोब्रा फैसायानो गासैबो बुङो मिथिबाय नों फैसाखौ आलायजोबनानै ला गोदनायाव अब्लानो सिख्लाफ्रा मोस्रोमफोर बायदि जेरै सिनिखौ नुनानै दों होसोबोयो बेबायदिनो होसोबोगोन सिख्लाफ्रा मिथिबाय आंलाय बहा मोननांगौ जाखोलै इदि फैसाखौलाय ओंखायनो बादो 14 फेब्रुवारिखौ बादो रिप होननानै सान नोंनि थाखाय 14 फेब्रुवारिखौ गारनायाव गैया बे बाराव एबारबो हले 14 फेब्रुवारिखौ फालिनासो गारगोन आं थौ अजानावनो थांसै बुं नोंहा मा समस्या जादों मोनसे बेमार जादों मानसिफोरखौ रायखुमानो मोनाबा नों गोसोखौ स्रां मोना मा जाखोथाय होमबा खाथियाव बोर होनि आं अलदं मलदं जारि दं दाउसा मासे गां दं बारा जाबा आं दं होमबा आंना बेमारा जोबसिगोन ना नों मानसिफोरखौ रायखुमानो हानाय नंला एबार मानोना नोंखौसो मानसिफोरा रायखुमासिगोन आंखौसो रायखुमागोन होमबा नोंना बेमारा मालायखौ रायखुमानो मोनाबासो लोमजायो नालाय बेनिखायनो मानसिफोरासो नोंखौ रायखुमासिगोन दा नों लोमजानाय नंला मिथिबाय जागोन आफा नों थांदो नेक्स्ट माबार खिन्था लाइनाव बिराद मानसि दं माबालाय मानो फैदोंमोनथाय आं बेयाव मा गोदाव सोराव खोन्था मानो फैदोंमोन मानो फैदोंमोन आं बावगारबाय थायो मानसिया थाबनो मा बावा माइरं जाबाय थायो नामा नोङो आंनि जानाय जायखौसो सोंदोंलै जायखिजाया खोन्था आं मानो बावबाय थायो दानो देथारना गालांगोनलै मा एसे गरमलै मानसियालाय नोंनो समाधान नांगौ ना नाङा नांगौ बादाम जाग्रा खालाम सानफ्रामबो फुङाव सिखारनानै अब्लानो नोंनि दिमागा मोजां जागोन आरो बावनाय नङा मानसियालाय थिग नंगौना नङालाय डाइरेक्ट होस्लाबना खारलांबाय माथो
ओइ आसोल मोजां नायथारमारो नायो ओइ आं मिथियालै मानसिफोरखौसो नुलाबायदों आङो मानसिफोरासो फैलाबाय थायो दे सोंना नायलाय दे खोन्था मा जादों नोंहा आंनो माहाजोन बयफ्रेन्ड नांगौ मानि थाखाय नोंनो माहाजोन बयफ्रेन्ड नांगौ आं सोंबाय थायोहाय बे आंनि पार्सनेल प्रब्लेम जायखिजाया नों आंनो माहाजोन बयफ्रेन्ड होनो हागोन ना हाया बेखौल' बुं मानो हाया जानो नैबे जालुर अजाया ओरैनो जालुर अजा जायाखैथ' हागोन 14 फेब्रुवारिखौ खालि माहाजोन बयफ्रेन्ड नांगौ जाहाथे आङो बे बयफ्रेन्डनिफ्राय बायदिसिना बुस्थु लानो हायो आरो होनबा बोर होनोसै आं हल दं मल दं जारि दं दाउसा मासे गां दं बारा जाबा आं दं बयफ्रेन्डखौ माला मोनगोन बेखौ सिन्था खालामनाङा जायखिजाया नों थाबैनो मोनगोन होमबालाय माहाजोन बयफ्रेन्ड मोनसिगोन खि जै बा माहाजोन बयफ्रेन्डसो नांगौनो बिनो बिराद दुगिमारि माहाजोनखौल' नांखागौ बिसोरनो बिदिब्ला आङो आंनि डिसिसनखौ सोलायनोसै नामा आंबो माहाजोन गार्लफ्रेन्डसो बिनोसै नामा गोदाव सोराव माबार सोंदों नै आच्छा अजा बाबा नोंनि प्रडाक्टफोरा अरिजिनाल मारना मा सोंनाय जादों बे आरे प्रडाक्टफोरखौ एसे नायखायाबा सोलियोना सोलिया जायोना जाया बेफोरखौ मिन्थियाबा बोरै नायनो हा नोंनो बोरै आंनि प्रब्लेमखौ खोन्थानो बिनिखायनो सोंग्रोखाबायब्रा नोंना प्रडाक्टफोरा अरिजिनाल मारना जामारोना नोंनो नालाय थाब सों मिथिबाय आंनि बुंनायफोरा दिनैसिमबो फेलें जायाखै बुं नोंहा मा प्रब्लेम जादों नोंहा मा खैफोद जादों बेखौल' खिन्था आंनो आं खायलें खुइलें जिलाखि पाकायनाय बायदि आं बुङा आं थोंजोंनो बुंसै आंनो 14 फेब्रुवारि खालि गार्लफ्रेन्ड सासे नांगौ बास बेखौनो मोनगोन आच्छा बेनि थाखाय आं मा खालामनांगोन आं ताबिज मोनसे हरगोन बे ताबिजखौ नों गाननानै ला आच्छा प्रडाक्टआ खामानि होमारगोनथ' ओइ फिसा प्रडाक्ट नङा आंना कम्पानिनि माल नङा बे आं बानायनाय आंनि मन्त्रजों बानायनाय बुस्थुसो बेयो मिथिबाय सोलिगोन आच्छा दे हरदो माबार नैबे ताबिजखौ गोदनायाव गाननानै ला लासिंसिं ताबिजखौ नों गोदनायाव गानो नामा आं गानालै आखायाव गान सिख्लाफ्रा आखायाव गानो आं गानालै बेलेग जायगायाव खिन्था मुला रावबो नुयै बायदि जानजियाव गान जागोन दे जानजियावबा गाननो हायो आं खिन्थु सोलियाबा प्रडाक्टआ मा प्रडाक्ट होनबाय थादोंलै बेयो ताबिज सोयो दे बे ताबिजनि बदल मा होनांगौ आं नोंनो दा बारा बुरजा नङा 5,000ल' होलां 5,000ल' 5,000 खम जादों नामा दे होमबा 6,000 अजा बाबा आं 5,000खौनो बिराद बुरजा मोनदों मिथिबाय होद आंहा बारा फैसा गैयालै बेसेबांथो होनो हागोन नोंलाय खामानि जायोबा उनाव होफैफिनगोनब्रा दा खामानि जाथ'वाखैना बिनिखायनो 50ल' दंलै आंहा 50खौ लाखिथ'दो बिदि बाखि दोनजालाय नामा हरेन ताबिजा जायोना जाया नायग्रोनिब्रा उनावहाय आङो होफैफिनगोन ना नोंनो जुदि सिख्लाखौ मोनोबा अमा राजा खारदोलै ताबिजखौ मोनखाबाय थु लखिसारा गथ'फोर मोनलै बिसोरलाय फैसा होआलासिनो खारबाय साला लस जाबायना आंना ताबिज मोनसे ताबिजखौथ' मोनबायलै अमा राजा सिख्लायासो सोर सासेखौ मोनगोन आं दा बा खुसियाना हाथाय लोमलायलायाखै नामालै बम्ब्र एबार नैबे बम्ब्राबो सिख्ला लानानै बेरायनो मोनसिगोन 14 फेब्रुवारियाव ताबिज लालायलायनि खोथाथ' दालमिया सिमेन्टजों आम्बुजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों 5 ताला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि होबाय आं गोसोखौ नोंना आयौ बोरमा मेन्दा बेबायनाय बायदि मेथाइखौ होनदों दा आंलाय बोरमा मेन्दासो सानदों माथो बम्ब्रसो मानो बिदिब्रा दुमफाव बयजोंबो अनजाथाव आलायखौ अनजाथाव बबेनिबा जों सानै रायलायनाया माहाय नोंजों रायलायदों नामा आं अमा राजा नोंजों रायलायदों अमा राजा दुमफावआ आंजोंसो रायलायदोंनो खोनाबाय आंजोंसो रायलायदोंनो मा रायलायदों माथो बाथ्रासो दानस्लायबाय थादों जोंनि गोसो बाथ्रा दानस्लायदों ना रायलायदों बे जोंनि गोसो नों जोंनि रायलायनायाव मा गेजेराव हाबखावो बांद्राय गेजेराव हाबखावला खालामनायखौ ना नोंनि आइथिंखौ सेफायना जोंलां फेन्दा मोननैखौ मिथिबाय माथो गावरे माब्रा दुमफाव गावें लखा नों अमा बुन्दा साला सब समावबो मालाय रायलायफोरबा गेजेराव उरला उरलि साला नोंसोर रायलायबाय थानो टाइम गैया आंहा आरो अमा राजा एबारनिफ्राय मालाय रायलायनायाव स्पेशली आंनि खामानिफोराव गेजेराव हाबखावबा नोंखौ नोंनि फेन्दा फारनैखौ दाउ बुथारखांबाथाय बोरै फेन्दा फारनैखौ फुवारोना बेबायदि फुवारनां मिथिबाय आयौ सोर हौवाया हाबा लागोनलै बे दुमफावखौ नाय बिथिंजाय आं लागोनब्रा आं
बिसा एसे नांनाय बायदि मोनबाय आं माथो दंफां आंजों रायलायदों होनलायलायथारदोंलै नोंखौ बादा होलायलायदों गेजेराव हाबखावनो बादा होलायलायथारदों माथो नोंसा मा जालाय 14 फेब्रुवारिनि थाखाय बिराद प्रिपेरेसन खालामनांगौ साब्रै साबा सिख्लाफोरखौ फटायनायनि खोथा दं डेटिंआव लांनायनि खोथा दं चकलेट दे रज दे किस दे हाग दे गासिखौबो फालिजोबनांगौ आंहा बा एसेबां बुरजा ना औ ब्रा किस देयाव किस होनांगौ हाग देयाव हाग होनांगौ रज देयाव रज होनांगौ ब्रा बा किसदेयाव आं नोंजों थांफागोनलै मानो जेनेबा आंथ' रावबो सिख्लाफोरखौ किस खालामनो मोनाखै नों खालामनायखौ नायनोसै ब्रा थोद गोदाव सोराव हमना होग्रा जागोन ब्रा नोंसोर पार्कआव लोगो हमलायबा नोंसोरनि खुदुमलायनायखौ सोरबा नुगोन ना ओंखायनो आं साथा हमना होग्रा जागोन ब्रा फाल्तु फाल्तु खोथा बुंबाय थानालै बम्ब्र आरे भाई आं नोंसोरखौ सेफटिनि थाखायसो साथा हमना होनो नागिरदों दा भिडिअ भाइरेल खालामबा फट' साफायनानै सोरबा फेसबुक हगारबालाय बेनिखायनो आं नोंसोरखौ सेफटिनि थाखायसो आं नोंसोरजों थांफानो नागिरदों दा एसे खुदुमलायनाय नायनो लुगैदों आङो माबायदि जायो उनाव आंबो खुदुमनो दुमफावखौ भेलेन्टाइन डे सफैनि सिगां सोमसोरखौ लोगो हमना लाखानोसै नङाबा डिस्टार्बनो बिथिं गार्लफ्रेन्ड बिथिंजाय आरो गार्लफ्रेन्डसफोर जाल्ला जागोन आंहा सानैसो दार हरथ'नबाबो होआ आंनो आइ नैबेयाव मा राजाया मालायनो होआलै आं चक्लेटखौ हारसिं जाजोबो आं मालायनो होआ दे आंहा दुमफावखौ मोननायनि जायखिजाया किस दे खालि आं थांफागोन दै आं होनखाबाय हले बाथ्राखौ फिदिंनो मोननाय नङा नों उनाव जागोन दे